खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। आं दिनै सबायजों दाउ संगोन। सबायखौ आं सुखाना लाबाय। बे सबाय आं बेखौ सोमाखै, आं डाइरेक्ट बेखौ सुखाना लाबाय। ओमफ्राय बेखौ आं कुकाराव रुगोन आरो कुकाराव बेखौ होनोसै दा। सोमाब्लाबो जायो, गोसो। आं दिनै सोमाखै, आंथ' बिदिनो सङो जेब्लायबो सोमलाया। कुकाराव होबोला रुयो आरो। आं दैखौ एसेल' होगोन, बारा होआ बेवहाय, गोदौफावजोबो नङाब्ला। बेनिफ्राय बे खारदैखौ एसे होनांगो, नङाब्ला रुया बेयो। एसे बारा नङा होमबा। आं दा बेखौ फोमोनग्रोना लानोसै रुनानै। सबाया दा रुइबाय, सिटिबो थांबाय इयो खेबथाम। ओमफ्राय आङो दा बेखौ बोख्लायना दोननानै बेदरखौ आङो रेडि खालामना लासिगोन। बेदराव होनो थाखाय आङो बेवहाय सामब्राम गोजा, बानलु, जाब्रां, हाइजें, सामब्राम गुफुर बेखौ आं देना लागोन। ओमफ्राय जिराबो होगोन आं दायोहाय, बेवहायनो दंखायो रेडि। आं दा बेदरखौ रेडि खालामग्रोना लानोसै। बे खारदै बेखौ नांबावगोन, दसे उनाव आङो लोगो मोनफिननोसै। आं दा सारायखौ फुदुंना लाग्रोबाय, बेवहाय थाव होगोन। थावखौ बारा होआ, जिहेतु खारै मैगं नालाय बारा होआ, एसेल' होगोन आरो। जाबाय दा थावाव दा आं दा सामब्राम गोजाखौ होनोसै। बेदरखौ आं रेडि खालामग्रोना लागोन बेवहाय। ओमफ्राय दायोहाय जिहेतु कुकाराव आं रुखाना लाबाय, बेदराव आं होना होसिगोन सबायखौ। पियास सामब्राम गोजाखौ एवनोसै आरो। खायसेया पियास होआबो खारदै मैगं संनायाव, खिन्थु आं होयो। दरसेब्लाबो होयो, आं मोजां मोनो आरो होनानै। आं दा बेवहाय बेदरखौ होनोसै। सामब्राम गोजाया एसे गोजा जाबाय नालाय, बेदरखौ होनानै आङो गोजा जानाय बायदि एवगोन आरो। मानो होनबा मोननाय बायदियानो जाबाय, गेजेरावनो एसे मस्लाफोर माबाफोर होनांगौ आङो। आं बेयाव खारदै होआखै, दसे उनावसो आं बेखौ होगोन। बे सामब्राम गुफुर देना लानाय, मस्ला देना लानायफोरखौ खोबाव एवनांगोन एसे। दरसेसो ल' फ्लेम होनानै एवगोन आरो नोंथां। आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै। बेवहाय आं गासै मस्लाफोरखौ होसिगोन एबार। बे जाहैबाय सामब्राम गुफुर, हाइजें, जाब्रां, फानलौ देना दोननाय। बेनिफ्राय बेवहाय आं होगोन जिरा गुन्दै। नैबे बारा होआ, खारदै मैगं नालाय एसे होगोन मोदोमनायनि थाखाय। ओमफ्राय बे जाबाय संख्रि, बेदराव हाबो होबासो। आं बेखौ दा खोबाव एवबाय थाथ'नोसै दसे। बेनि उनाव बेवहाय सबायखौ दायोहाय होसिगोन। कुकारनि ढक्कनखौ आं खुलिनोसै। आं खेबथाम सिटि गाबनो होदोंमोन, नोंथांमोना नायनो हागौ माबायदि रुइदों। नै बेबायदि सफ्ट जाखायो आरो। बेखौ आं दा सागं साना लानोसै, ओमफ्राय बेयाव होगोन। मानो होनबा बेयाव बेदर दङ नालाय, आं सागंखौ बेयाव साया। आं बेवहायनो बिदि साखाना लागोन। सागंआ आंनिया नै दंफांनिसो, स्टिलनिबो थायो, आंनो स्टिलनि गैया नालाय बेखौनो आङो इउज खालामदों। एसे गिदिर जाबावनांगौमोन, फिसा आंनिया सागंआ नांस' हाया। आं दा बेखौ बेदराव होनोसै। बेदरा आंनिया रेडि, दाउ बेदरा। बेवहाय होनोसै आङो।
खम होदोंमोन नालाय आं दहायो दा बेवहाय नांजासे होनांगोन साखिना नायनानै ओमफ्राय बेवहाय आं दै गुदुं होगोन थाब जायो आरो कुकाराव रुना लाबोला मानो होनबा सारायाव संबाथाय सबाया रुइनो बहुद टाइम नांगौ जायो ओंखायनो आङो बेबायदिनो सङो दैखौ होनोसै आं बेवहाय जों सबाइखौ एसे गथा जाना मोजां मोनो बाराद्राय दै लावलावबा एसे मोजां मोना जानो ओंखायनो एसे गथा संगोन नोंथां दै एसे होबावनोसै बेवहाय संख्रि आरो खारदै एसे होबावनांगोन बे गोदौथोंसै दा गोदौनानै दै एसे दैयाबो राननांगोन अब्लानियानो जासिगोन आरो सबाइ आरो दाउनि रेसिपि आंनिया सबाइजों दाउजों मोनबाय आं बेखौ दै गुदुं होखादोंमोन नालाय आरो जिहेतु आं सबाइखौ रुखाना लानाय बे 10 मिनिटसो आङो दै होनानै बेखौ गोदौनो होबाय होनानै ओमफ्राय दा मोनबाय आंनिया सबाइजों दाउजों नोंथांमोना नायनो हागौ नै सबाइया माने सारायाव जिहेतु गोबाव सङाखैब्लाबो कुकाराव होनायखायनो धुनियासे रुइखादो आरो मोजां बेवहाय दुन्दिया बिलाइ थानायबा होगौमोन नाथाय आंनियाव गैया जेबो नङा आं दा होला नोंथांमोनाव दङब्ला नोंथांमोना होजायो आं बेखौ दा बन्द खालामना दोननोसै गेसखौ बे मोनबाय आंनिया रेडि आंनिया दा सबाइजों दाउजों मोनबाय रेडियानो आं बेखौ दै गुदुं होखादोंमोन बेवहाय सबायाव ओमफ्राय आरो सबाइखौ आं कुकाराव जिहेतु रुना लाखादोंमोन बेनिखायनो बेयो मोनबाय आरो आंनिया ना दा आरो आं संख्रि खारदैफोरखौ साखिना नायखाबाय रेडि आंनियाव दुन्दिया बिलाइ गैया होनायबा थानायबा आं होगौमोन नोंथांमोननाव थायोब्ला नोंथांमोना होनो हायो मोदोमनाय फैयो मोनसे बे आंनिया रेडि नै नोंथांमोना नायनो हागौ सबायाबो मोजाङै रुइखादों थ' आं बेखौ गेसखौ बन्द खालामना दोननोसै दा दायोहाय आं सार्भ खालामबा नोंथांमोन दिन्थिगोन आङो आंनिया थालिया रेडि जाबाय नै सबाइजों दाउ बेखौ दा जासिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरो नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनबावनोसै